ओनसोलनिफ्राय टप 10 मोननाय हाइस्ट मार्क मोननाय स्टुडेन्टफोरखौ मोनसे Yes, sir. Very fine community. Basant Ray, Sumant Ray, these are the family names. Wonderful people. আমার মানে কি কয় আজিৰ দিনটোত বিশ্বত হোৱা ঘটনা এইটো ভাৰত নহয় गिथावना जादों आरो गुबुन गुबुन जायफ्रा इभेन जोंनि बर' बा ट्राइबेलफोरल' नङा खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय नोंसोरजों सावरायलायनो आङो माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय गिबियावनो गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय स' रायजोफोर दिनैनि गिबिसिन भिडिअआवहाय जोङो रिन्जय बर'आ मा मेसेज होदों बिनि सायाव जों सावरायगोन नैथियावहाय बिश्वजित दैमारि सारा मा बुंदों बिनि सायाव जोङो एसे नायबिजिरनानै सावरायलायगोन थामथियावहाय बिपिएफनि सीएमआ मा खुगा बेखेवनायमोन बिनि सायाव जोङो सावरायलायगोन ब्रैथियावहाय यूपीएससी एपीएससी नि सासे प्रफेसार बिथाङा बर' जातिनि बागै मा कुइसन खालामदों फरायसानाव मा कुइसन खालामदों बिनि सायावहाय जोङो फंनैसो सावरायलायगोन हाग्रामा आरो प्रमद बर' सारनि गेजेराव फारागथिखौ जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो बेंटल कलेजनि प्रफेसार रनजित बसुमतारी सारा बै समाव मा बुङामोन बेखौबो जोङो ससे खोनासंनानै एसे सावरायलायगोन बे समाव खोनासंदो रिन्जय बर'आ हेलो गुड मर्निं मैयानि काउन्सिल मिटिंआव बिटिसि सरकारा 2026 नि मेट्रिकआव जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय टप 10 मोननाय हाइस्ट मार्क मोननाय स्टुडेन्टफोरखौ मोनसे फेलिसिटेशन प्रग्राम लानो थाखाय एडुकेशन डिपार्टमेन्टआव मोनसे डिसिजन लानाय जाबाय आरो बेखौहाय क'क्राझाराव खालामनाय जागोन फैगौ सप्तायाव मोनसे डेट लानाय जागोन आरो बड' एमएलआव हाइस्ट नाम्बार मोननाय स्टुडेन्टफोरखौबो बाहाय बरायनाय जागोन जोङो इलेक्शनाव कमिटमेन्ट होनानै रायजोफोरखौ बुंदोंमोन आरो बे लेखायैनो हाग्रामा सारा बेखौ मैया रायलायलायनानै बेखौ एरेन्ज खालामनायनि खोथा मैया जोंनो फोरमायबाय रायजोफोर बिपिएफ पार्टिया खोथा होनाय मथे हयथ' बे समावहाय मावसिगोन खोमा ना बिथांमोना हयथ' मावनो हासिगौ बेनिखायनो ससियेल मिडियायावहाय फोसावनाय जोङो नुजेनबाय दे रायजोफोर होयोब्लाथ' मोजांनि बाथ्रा बिथांमोनानो खोथा होदों 100आव 100 नाम्बार लानानै पास जानायफोरनोहाय 3 लाख 5 लाख करि फैसा होनायनि बाथ्रा बुंदों दा नोंथांमोना नुनो मोनसिगोन बिथांमोना होयोना होआ ना बिथांमोना लेंहरनानैहाय गोजोननाय आरो मानल' बावो नामा बेखौहाय नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय बे समाव बिश्वजित दैमारि सारा मा खुगा बेखेवदों नोंथांमोना ससे खोनासंदो दाना 102 টকা 3 টকা হৈছে 102 টকা 3 টকা বাদ দিয়ক 500 টকাত আপুনি তেল পাব না নাই ইন ফিউচাৰ হিটোৰ কাৰণে আমি চিন্তা কৰিব লাগিব কাৰণ আমি আনৰ পৰাহে নিৰ্ভৰ কৰি আমাৰতো তেল নাই এতিয়া আমাৰ বাক্সাত তেল বিচাৰি আছে অলপ পাব কৈ আছে যদি পায় তো আমাৰ নিজৰ অলপ হ'ব আপাৰ আসামত যিমান আছিল তো শেষ হ'বলৈ গৈ আছে এতিয়া আমাৰ যিমান মানে সব পেট্ৰল ডিজেল তো প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰে অনুৰোধ কৰিছে মুখ্যমন্ত্ৰী অলৰেডি অনুৰোধ কৰিছে চৰকাৰীভাৱে 20% এতিয়া মানে তেল ব্যৱহাৰটো মানে তাতে সিদ্ধান্ত লৈছে যে এতিয়া 20% আগত যেনেকুৱা ব্যৱহাৰ কৰি আছিল এতিয়া 20% কম কৰি ব্যৱহাৰ কৰিব আৰু ৰাজ্যক অনুৰোধ কৰি আছে প্ৰধানমন্ত্ৰীৰ পৰা আৰম্ভ কৰি আমি সবে জানো যুদ্ধ চলি আছে আৰু যি জায়গাবিলাকৰ পৰা আমাৰ তেল আমদানি কই না আনাটো আমি ইম্পোর্ট কৰো बीजेपी पार्टीनि सापर्टार यानी कि कैंडिडेट एमएलए बिश्वजित दैमारि सार नोंथांमोननि सरकारा सिगांनि समावहाय बर' रायजो राजाफोरखौल' नङा सारा भारतखौनो पेट्रल डिजेलनि सायावहाय जेबो जेंना सोमजिनाय नङा होननानैहाय बै समावहाय खोथा होबोनाय जिंगा सिनाङा होननानैहाय खोथा बुंबोनाय आरो मा होनना बुङो बेसादफोरनि दामा खमायसिगोन होननानैहाय जोङो खोनाबोनाय नाथाय दिनैहाय इलेक्शना जोब्बाय देरहागबाय नाथाय बे समावहाय रायजो राजाफोरखौहाय नारसिननायनि समा फैबाय इलेक्शनाव फैसा खरसा जाबाय दायो फैसा लाबोफिननायनि समा फैबाय बेनिखायनो रायजो राजाफोरनिफ्राय देख'सिगोन बीजेपी सरकारा रायजोफोर मिथिबायना जों खोनानो मोनदों ससियेल मिडियायावहाय निउज मिडियाफोरनिफ्राय पेट्रल डिजेल गेसफ्रा जोंनि भारतआवहाय अनलि 69 डेजनि थाखायल' जमा जानानै दङ
बे जोबोब्लानो जोबसिगोन होननानैहाय जोङो खोनानो मोनदों नाथाय बेसेबां सैथो जाहैगोन नोंथांमोनाबो नुलांगोन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन नाथाय बेसादनि बेसेना बारानिफ्राय बारा बांगासिनो दङ जानाय थावनिफ्राय लानानै मैगं थाइगंनिफ्राय लानानै बिरग्रा जाहाजनि थावनिफ्राय लानानै गासैबो बिजिखान्दानिफ्राय लानानै A to Z हादरावहाय बेसेना बांगासिनो दङ रायजोफोर अब्ला रायजो राजा नोंथांमोन सिन्था खालामदो माबायदि जालांगासिनो दङ बोथोरा बे समाव खोनासंदो BPF नि CMआ मा बुंनायमोन रायजोफोर रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेयाव टाइम नाङा रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेयाव टाइम नाङा वाह माइसे इन्टारेस्टिंलै BPF सापर्टार्स आरो BPF मावथि नोंथांमोन माइसे थगायसुला नोंथांमोनालाय माब्रै भट मोनगोन भटनि सिगां मा बाथ्रा बुंनानै होयोब्ला भटखौ मोनगोन बेखौहाय मा होनना बुङो सानबाय थानानै खैसार सानानैहाय बाथ्रा बुंनानैहाय दिनैहाय मा नुखो जोङो बहाथो बख'खो रन्जन दैमारि सारखौहाय माथो फंसेबो खुगाखौनो बेखेवाखै हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि सारनि गनायनि सोमोन्दै मानो एसेबां थगायजाखो NDFBफ्रा गासैबो NDFBफ्रा थगायजाजोब्बाय रायजो राजाफ्राबो थगायजाजोब्बाय जाय खामानिखौ मावनोनो हाखाया आरो मावखाया बियो आं बुंबोबाय थाखानायखा मावखाया दा बिथाङाथ' बुंदोंमोन ना पावाराव फैब्लानो आङो रन्जन दैमारिखौहाय बख'नो हागोन बहाथो दिनैसिम 6 मास जाबाय माथो पावाराव फैनानै देरहाखांनानै दिनैसिम 6 मास जाबाय दासिमबो गैया माथो जोंथ' नुवाखै आरो नोंथांमोनाबो नुवाखै दा बेखायनो आं बुंदों UPPL पार्टिनिफ्राय साबसिन BPF पार्टिया माब्लाबाबो खामानि मावनो हाया नायलां नोंथांमोना अब्ला खोनासंदो दाना UPSC फरायनाय फरायसाया मा कुइसन सोंजादों बर' जातिनि बागै नोंथांमोना खोनासं Border district, Kokrajhar or somewhere, you'll throw them out. Have you been to Kokrajhar? Bodoland? No, sir. Who are the Boros? So the Boros are the indigenous people of Assam and they occupy almost 35% of the population, the tribal population in Assam. Acha, mere koi cheez batao. Why are they famous? So they have the... Can you link them to the Mahabharat? So Bhim married a girl from the Boro community. Yes. And their son was called? So I'm not able to recall the name. Ghatotkacha? Yes, sir, Ghatotkacha. And he sacrificed himself Yes, sir. to save Arjun? Yes, sir. Right? Yes, sir. Beta, I was special advisor there. जब मैं कोकराझार में जाता था वो मुझे, and you know what we call them? Rakshas. Look at the arrogance of the North Indian. और वो मुझे कहते थे कि we fought for you Hindus. They are also Hindus. बेफोरसो दा रायजो राजा नोंथांमोन गिबि खेब बर' जातिनि बागै UPSC आवहाय बेबायदि एग्जाम लाजानाय यानिकि इन्टारभिउ लाजानाय एग्जाम नङा इन्टारभिउ लाजानाय जोङो बेखौहाय नुनो मोनदों ओरैबायदि गोजोनथावना हा रायजो राजा नोंथांमोन भारतनि गेजेरावहाय UPSC बायदि फरायनायनि उनावहाय बिनि अफिसारा जुदि सासे फरायसानावहाय बर' जातिनि बागै सोङोब्ला अब्ला बेसेबां गोजोनथाव बाथ्रा दा बे खामानिखौ सोर मावनाय बे खामानिखौ मावनो थाखाय खाबुखौ होदों जाहैबाय UPPL नि CM प्रमद बर' सार प्रमद बर' सारा जुदि 5 बोसोर खाबु मोनामोनब्ला सरकार दानो थाखाय 5 बोसोरथ' मोनखायाखै इलेक्शनखौबो सिगांनो बानायना होखाबाय आसाम सरकारा आरो मा होनो बिसोरो कर'ना भाइरासबो लोगो मोनबाय 3.5 बोसोर सलायबाय बेसिखिनियावनो UPPL सरकारा हारि सिनाखिनि खामानि मावनानै होनो हाबाय दिनै UPPL सरकार फैनायनि थाखायसो मा होनना बुङो सरकारि मावख'आवहाय बर' रावखौहाय बाहायनो हानाय खाबु मोनदों रायजोफोर 2003 आवनो सोसनजानाय बर' राव मा होनो भारतनि 8 सारियावहाय सोसनजानाय आसामनि अफिसियेल लेंगुवेज जानांगौ होननानैहाय बे खामानिखौहाय BPF पार्टिया
17 बोसोराव मानो मावनो हायाखैमोन रायजो राजा नोंथांमोन दिनै फारागथिया बेनो मिथिबाय दा सेनानै लानो नागिरजानाय ड्रेस आर'नाइ दखना गामसा सारि जोमग्रा जि बेफोरखौहाय जानाय लोंनाय बेखौहाय सेनो नागिरजानायखौ नुनाय लोगो लोगो UPPL नि CM प्रमद बर' सारा GI टेग खालामनानै होदों जाहाथे माब्लाबाबो गोमोरा जाहाथे बर' जाथिनि बेसादखौ माब्लाबाबो सेना लानो हाया बे खामानिखौहाय मावदों नाथाय बेखौहायबो गाज्रि मोनदों बर' रायजो राजाफ्रा मिथिबाय दा दिनै फैयै फैयै जों नुबाय बर' जातिखौनो आरोबाव फोजोबस्रांनोसो नागिरबावनाय जोङो नुबाय BPF नि CM खौहाय मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन अब्ला बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा दा खम समनि गेजेरावनो UPPL नि CM आ हा फाथा होनानै होबाय फरायनायनि खाबुखौ होनानै होबाय ओमफ्राय बायदिसिना नलेज फेस्टिवल स्पर्ट्स बेफोरखौहाय लाबोनानै होफैबाय आरो दिनै जों नुबाय बर' रावा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै सारा भारतआवनो मा होनो सरकारि मावख'आव बाहायजाबाय दा जोङो नुदों पार्लामेन्ट बायदियावनो एसेम्बलि हाउसफ्रावहाय बर' रावजों रायज्लायनानैहाय समायखिरा लानाय दा बे खामानिखौ सोर मावनाय लाजिनाय गैया नोंथांमोना लाजिनांगौथ' नोंसोरो साननो रोङाब्ला तेजपुरनि मेन्टेल हस्पिटालावहाय ब्रेन वाश खालामजाहै होनब्ला साननो रोंगोन मिथिबाय दा जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन मा होनो बेंटल कलेजनि रनजित बसुमतारी सारा मा बुंनायमोन ससे खोनासंदो दाना जुदि BJP गभर्नमेन्टआ जुदि फैफिनोब्ला UCC माने खौ बाहायगोन होननानै बुंदों UCC माने इउनिफर्म सिभिल कोड जि जिनिसा जेरै BJP सरकारनि मोनसे हिडन एजेन्डा बियो दा बेखौ खालायोब्ला मा जागोन बेखौनो बुंथिनो सानदों जे इउनिफर्म सिभिल कोड माने बे भारतनि गासैबो जेसेबां दा नोगोरारिफोर दं जेसेबां सुबुंफोर दं जेसेबां धोरोमारि जेसेबां माने गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोर दं बिसिनि गासैबो गुबुन गुबुन जे थानाय जोंनि सा सुबिदा माखासे जे रिजार्भेशन माखासे जोंनि जे सुबिदाफोर माने हारि माहारि लानानै दङ बेफोरखौ बोखारजोबनानै मोनसेल' मोनसे आयेनजों थांनायनि मोनसे बे हाबाफारिखौ लानो थाखाय बे BJP गभर्नमेन्टआ बे थांखिखौ लादों थमावबो बे दानि जे सोलिबाय थानाय बे बिसायख'थियाव जुदि BJP सरकारा जुदि आसामाव फैफिनोब्ला थारैनो बे इउनिफर्म सिभिल कोडखौ बिसोरो बाहायगोन होननानै खोथालांखाबाय स' बेनिखायनो बे जोंनि थाखाय बहुत गिथावना जोंनि बर'फोरनि थाखाय गासै ट्राइबेलफोरनि थाखाय जेसेबां बर' गार' राभा मिसिं तिवा बा जेसेबांनाखि हारि माहारिफोर बिसोरनि थाखाय गिथावना जादों आरो गुबुन गुबुन जायफ्रा इभेन जोंनि बर' बा ट्राइबेलफोरल' नङा जेनेबा मुस्लिम बा गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफोरनि थाखायबो बेयो जोबोद गिथावना मानो होनोब्ला बेनि गेजेरजों UCC नि गेजेरजों मोनसेल' धोरोम फोसावनायनि आसामाव जोंनि भारतआव मोनसेल' माने धोरोम खालायनायनि मोनसे बे बिथांखिबो बिसोरहा दङ रायजोफोर UCC खौहाय प्रटेक्ट खालाम मिथिबाय दा ट्राइबेल्सफोरनि थाखाय जोबोद गिथावना बे बुस्थुआ नोंसोरो जोंनि बर'फोरनि हिन्दु समाजावहाय बिसि फिसाय फाथैलाय बिसिनाय दङ फाथैलाय बिसिनानै रायजो राजाफोरजोंनो प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनो हानाय निमांसा जालायनाय जोंनियावहाय मा होनो आयेन दङ नाथाय बेबो गैया जागोन आरो जोंनि बर'फोरनि ट्राइबेल्सफोरनि गेजेरावहाय गुबुन गुबुन रोखोमनि मा होनना बुङो नेमखान्थिफोर बायदियै जुलि जानाय दङ दा बेबो गैया जागोन आरो जोंनि बर'नि गेजेरावहाय एम्फौ एनला जानाय बायदिसिना दङ दा बेखौबो बिसोरो खोमागोन बेखौबो मोनजानाय नङा आरो बेफोरनि सायावबो बिसोरो मा होनो आयेन बानायगोन बेनि थाखायनो UCC खौहाय प्रटेक्ट खालाम बेखौ बिल पास खालामनो माब्लाबाबो दाहो बर' जाथियाबो मिथिबाय दा गुबुन गुबुन जातिफ्राथ' माब्लाबाबो खाबु होखायाखै एकमात्र बर' जातियाल'सो बेखौ खाबु होनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों बेनिखायनो आं आसा खालामो BPF नि CM आ बेखौहाय होबथानांगौ होननानैहाय रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि